Praise the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गसपेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबु जिसुनि मुङाव अन्नाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। गोबाव सम जाबायमोन आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो हायाखैमोन गोबां उसुबिदानि जाहोनाव। दिनैबो आंहा कलार माइकआव गोमानानै दं, बेनिखायनो आं स्टुडिअ रुमावनो नोंथांमोनजोंहाय दान्दिसे सम इसोरनि गाहाम बाथ्राखौ सोलोंलायनो होननानै आं नुजाथिदों। दिनै आं नोंथांमोनजोंहाय मोनसे गेदेर बिसयखौ लानानै सावरायनो सानदों। बेनो जाहैबाय जोङो दिनैहाय मिथिखानानैबो जों जुदि इसोरनि बेरेखा जों फाब मावबाय थायोब्ला, इसोरनि जेङाजों गसंबाय थायोब्ला जोंनि जोबनाय सिरियाव जोंहा मा जाहैगोन एबा जों बे फाबनिफ्राय गनायखौ मोनगोन ना मोना, नैबे बिसयखौ लानानै जों सोलोंनि। बेनिखायनो जों दिनैहाय बे बिसयखौ थांनायनि सिगां जों गुसुङै बे समावहाय मोनसेल' बाइबेल सिरि जों नायनि। आं दिनैहाय बाइबेल सिरिखौ लादों जाहैबाय इब्रायारिनि 10 बालाबनि 26 आरो 27। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, इसोरनि नंगौखौ मिथिखानानैबो जोङो गोसो जानानै फाब मावबाय थायोब्ला जोंहा फाबनिफ्राय बासायजानायनि गुबुन बुलि गैबावलिया होनना बुंदों। बे फाबनिफ्राय बारग'नायनि राहाखौ जों बे जिसुआ क्रुसाव थैनायनि गेजेरजोंनो जोंनो होखाबाय आरो बेनि अनगायै गुबुन बुलि गैबावलिया होनना बुंदों। जों बेखौनो फोथायखानो नांगोन। बेनिखायनो जोंनि जिबनाव जों जुदि मिथिखानानैबो इसोरनि बेरेखा जों खामानि मावबाय थायोब्ला, इसोरनि हुकुमफोरनि बेरेखा जों जुदि थांबाय थायोब्ला जोंनि जिबनाव जोबनायाव मा लाबोगोन जों बेखौहाय नायनि। 27 सिरियाव जोंखौ मा लिरदों जों नायदो बेयावहाय। नाथाय जायफ्रा इसोरनि जेङा गसङो बिसोरो गिथावथाव फैगौ बिसार आरो अरजों खामजानायखौल' नेबाय थानाय जागोन नामा? जायफ्रानाखि इसोरनि बाथ्राखौ मिथिखानानै, इसोरनि हुकुमखौ मिथिखानानै इसोरनि बायदि थाबायाब्ला, गले गले जुदि बे फाबखौनो मावफ्लेबाय थायोब्ला जों माखौ नेनानै थानाय जागोन नामा? फैगोन बे जोबनाय बिसारनि अरजों खामजानायनि दिनखौल' जों नेबाय थानाय जागोन होनना बुंदों। बेयाव मा होनदों? इसोरनि जों जुदि जेङा गसंबाय थायोब्ला बिसोरो गिथावथाव फैगौ बिसार आरो अरजों खामजानायखौल' नेबाय थानाय जागोन। फैगौ बे गिथाव बाथाव बोथोरा सौफैगौ, बेखौल' जों नेबाय थानाय जागोन। बे सफैनाय बोथोराव बे गिथावथाव नोरोगनि अराव गारजानायखौल' जों नेबाय थानाय जागोन। बेनिखायनो अनलायग्रा आंनि बिदा फंबाय बिनानाव लोगोफोर, बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों, जों दिनै इसोरनि हुकुमफोरखौ मिथियो जों, नाथाय इसोरनि हुकुमफोरखौ जों मानिनो हाया। बेनिखायनो आं सानदों बेयावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो आं बुंनो होननानै सानदों, जों दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों खोनाबायब्ला जोङो दानिफ्राय जों फल' खालामनो जों सेस्था खालामनि। इसोरनि हुकुम बायदि, इसोरनि थिननाय बाथ्राफोर बायदि, इसोरनि बाइबेलनि राव बायदि जोङो थांनो जों सिन्था खालामनि, जोङो सेस्था खालामनि। अब्लासो जोंनि बे जोबनाय बोथोरा जेब्लानाखि सौफैया जोंनि जिबनावहाय जोङो बासायजानायखौ मोननो हागोन, रंजानायखौ मोननो हागोन, जों गोजोननायखौ मोननो हागोन आरो जोबरोङै जिउनि बासायजानायखौ जों मोननो हागोन। नङाब्ला जों जुदि इसोरनि बे हुकुमफोरखौ बाथ्राफोरखौ मिथिखानानै जों गले गले फाब मावोब्ला जोबनायनि बिसार सान आरो बे अरजों गारजानाय दिनखौल' नेनानै थाबाय थानाय जागोन होननानै। बेनिखायनो बे समावहाय जोङो बे अरजों खामजानायनि सोलाय जों इसोरनि सोरगो रायजोआव थांनानै इसोरनि महिमा गौरब आरो प्रसंसा खालामनो हानाय, इसोरखौ हालेलुया होननो हानाय जोंनि जिबनाव जोङो धोनखौ आरजिनानै लानो, संसारनि समायनायजों नङा, जोंनि गोसोनि आत्मानि समायनायजों इसोरनि थिननाय हुकुमफोरजों जों गावखौ समायना खालामनि आरो संसारनि गासैखौबो जोङो दोनथ'नानै जों सोरगो रायजोनि अराय समनि थाखाय जों धोनखौ आरजिनो। मानोना संसाराव नुनाय सोरजिनाय समायनाय गासैबो जोबलांनाय दं होनना बुंदों, नाथाय सोरगो रायजोनि बे धोना माब्लाबाबो जोबनाय गैया, जामनाय गैया, जिनाय गैया। बेयावहाय रंजानाय गोजोननाय, रंजानाय आरो गोजोननायल'। अनलायग्रा आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, आं बे समाव नोंथांमोनखौ बेखौनो खावलायबाय, जोबथियावहाय जों इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों मिथिबायब्ला, इसोरनि बाइबेलनि रावखौ जों जुदि खोनाबायब्ला जों बेबायदि फल' खालामनो जों सेस्था खालामनि। जों दानिफ्रायनो जों इसोरनि उन उन जों थाबायनो सेस्था खालामनि। नङाब्ला जोंनि जिबनाव बे जोबनाय बोथोरा सफैब्ला जों अरजों गारजानाय समखौल' नेबाय थानाय जों जायालासिनो जों सोरगो रायजोआव फोरबु जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंहाय इसोरजों जों थाहैनो मोनगोन। जों आसा जों खालामनि आरो जों बेजों लोगोसे जों सोरगोआव थांनो मोनगोन। जों मोनसे आसा खालाम आरो जों गासै खामानिखौ इसोरनि बायदि माव, अब्लानो जोंनि जिबनाव जोङो सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे थानो मोनगोन। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थादों। गोजोनथोंसै।